Kita mana? Nih, mai brau free. Baik di button. Hello, logo. नै दिनै जोङो मागोनि बेरायनो थांनाय दो बायमोना आइथिंफोरखो राफोद खालामनायदो आरो मागोआव बेरायनो मोनबा बेरायनो मोनबाय थागोन जों नै सिख्लाफोरा आनैलानावसो थांनायदो आरो जोङो फिथा जानो उत्तुरि ओमफ्राय माथु बुस्रा आरो दंबावो खाथाम खिथिनि ओइ नै खाथाम खाब्रै आरो खैजोन दोङो सयजन जोङो इनै खनसिंलायो आरो ओमफ्राय दा आनैलानाव थांबाय थानोसै मा मोनजायो मा मोनजाया नायनोसै आरो थांबाय थानोसै बिदिब्ला नायलांबाय थादो लामाखौ जि बरिया नुदो औवा इथिं ओरै हालिनाय लामायाबो औवा गेजेर नै मैगं दोंसै इथिं थुनथुनि मोजां दोंलायो जों टाक्लि लानि होनोमोनना इहाया अ दख्लासे टाक्लि लानो हाया इनि बन आमदानि मोनगोन मोनहैसिगोन आनै लानो न'आ इनि नेखिनाव नै जों दा थांगासिनो फिथा जानो ओमफ्राय सा लोंनो न'आव जागासिनो थेवबो आरो ओरैनो बेरायनो थाव थिंबो फैदोंमोन बर' थिंनिया हाखा जाबाय ओइ नै माबाया मेन लामाया हाइरड जोंनिया ओइ साइडथिं जोंनिया सब खाथियावनो ओमफ्राय आनैमोननिथिं ओरै हाबलाङो नैबे नै मा दंफां इयो आमलुखु आमलाइ नै देन्जार खाथ्रा नैयावनो जोंहा दादाया गाखोनानै गोलैना लेंग्रा जाना थादो नेयाव मोदाय दोङो नामा नै आनैलानि न' मोनफैबाय ओइ नैथिं दानाय ओइ टिपुलानि किसुकुलानि न' फिथा बानायगासिनो नै दासो फिथा बानायगासिनो मा होनो थाव फिथा माया बोरमा थिनि मंगलबाराव खाबाय मैसो बायदि नुदो नै मैखुन थफ्ला खानाय दिनैसो नुदां बिदि थफ्ला खायो होननानै अ केजि दागायाबो दंखायोआवनो सुग्रायाबो बा सोरनोबा नांगौबा मैखुन ना मैखुम बायनो नै जि बरिया जाना दोङो थफ्ला दसेनो फवासे होनदों न' बुलिता फवासे बेसेबां फवासेयावलाय ए नैबे हारसिं मोनबाय इखिनियाव 4000 बा रेस्टुरेन्टाव थाबा न' नै माइब्रा अफ्रि होनोना लोंनिसै साहाबो लोंखांबाय फिथाबो जाखांबाय फुजाबो होदोंमोन आंनिया बयनिफ्राय गोदोर नै आथिया दिनैसो मोनजासिगोन इमान गोबावनि उनाव गोदै जादो देवतरा जासन नोंनिफ्राय मा खोनायो आं खोजाया हर फिसाखौ आंनो बारा जादोंबा हर बारा जादों जानो हागोन हायाबा माबा नै मा होनो इखो मादि पायाक मिथिलाया गोदै दे माथो साखि दे मामबार नोंनिफ्राय खोनासंनि माइब्रानि पायाक जादों जोङो गोदै सालाय आं नायनोसै आंबो साखिनोसै माइब्रानि
Eh, gede-hang. Oke. Laki-laki jam. Gede. Nangang. Ikan jahat dah ada. Nah. Nih sekolah ini mai berasa kerap pernah. Mai berapa? Jangan mai berapa saya. Ofri jeng oma. Oma jeng ofri ada nih. Oma bayi bar taklop. Jangan saya ini di lah. Ini kita kadang sana ke. Goथाव. Ki hasunai memang. Oमफ्राय इथिं आरो बोग्रि नै थफ्ला नायनि माथो मोनबायानो न' बोग्रि बाथोन मोनरायलायो बाथोनखौ मारै जागोन Nggak bathon deh. अ ओमफ्राय थुफ्लिना जानो Mabaho beli denang lalai. जाखांबाय आंहा नोंसोर जाखांबाय माथु नोंनिया खालि नायनि Angin nih jadi dengar. आं रोसिखौ लोंजोब्बाय नै Uturnya sih bayi mau kom tahu udah sih. Ini nih seri. आरो इसिनियालाय इसिनियाबो इनै अमानि जासिगोन बैग्रि बाथोन खायसे हाना नायसिगोन बैग्रि बाथोन Ang zakrin sila lu terbaik nih. लुगैथारबाय दां ओइ र' नै आंनिया नै बैग्रि बाथोन जालायनोसै दे जा खेबसे सोलासन नै आंबो जाखानोसै नै आंबो जानोसै दा सान्दुङाबो बा आंबो लुगैथारबायनो बेखौनो बेयाव सानसे नायब्रा लानानै टेस्टि जेन्थ'का देलायनोसै जेन्थ'का बाथोन आसुकुरा जागोन इखो गेब्लेबाय जेन्थ'काया Angbo. Lebu mana? दे थादो Baju kita. नै लोगोफोर जा थांलायनोसै जाखां लोंखां फिथा साहा दयासो सिगां लोगो लादोंमोन थांनो Kayu dengan adi alasnya di kelang pak. Apa ini? Mana ada ya? थादो नै लोगोफोर न' सफैबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय